আমি কাৰাটে খেলিছো কলকাতাত গৈ এবাৰ টুৰ্নামেন্ট আছিলে ইন্টাৰনেশনাল আমাৰ গোটেই টিমটোত টোটাল 7টা গোল্ড মেডেল আহিছে 5টা সিলভাৰ আহিছে আৰু 6টা ব্ৰঞ্জ আহিছে চাগে পাৰ্টিসিপেন্টস 18 জন আছিলে কেনেকুৱা আছিলে খেলটো এক্সপেৰিয়েন্স কেনেকুৱা খেলটো ভালে লাগিল এক্সপেৰিয়েন্স কৰি মই যোৱা বছৰ গৈছিলো আমাৰ আৰু এটা টিমমেট আছে হিও যোৱা বছৰৰ আগৰ বছৰ গৈছিলে ভালে লাগিল খেলি সবে এটা না এটা দুটা পাইছে মেডেল নেক্সট কি টাৰ্গেট কৰিছে আপোনালোকে নেক্সট মোৰ টাৰ্গেট হল ষ্টেট গেম হেতু অফিচিয়েল গেম হয় সো মই তাৰ কাৰণে প্ৰিপেয়াৰ কৰিম এতিয়া ক'ত পৰা খেলিছিল আপোনালোকে অপোনেণ্ট কি ক'লে মোৰ অপোনেণ্টটো নেপালৰ আছিলে আৰু এটা এই কলকাতাৰে আছিলে আৰু বাকি দুটা মই গম নাপাওঁ खुलुमबाय आंनि मुङा जुमि ब्रह्म आं जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों एरिया जाबाय नावकाटा एरिया ओमफ्राय आं चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गेलेनो थांदों गासै अल आसामनिनो अल इन्डिया जाना थांदों जों साबेसे गेलेयामोन जों गेलेनायाथ' 110 थांदोंमोन बेनिफ्राय मेडेल फैजोबदों गासिबो फार्स्ट सेकेन्ड थार्ड गोजोननाय मोन्दों गेलेनानै जाहाथे जोंनि उन्दै उन्दै बिनानाव फंबायफोरा जाहाथे आरो इयुनाव गेलेबावो जोंनि बायदि बिसोरखौबो आरो सापर्ट खालामो गेलेनायाव माबायदि एक्सपीरियेन्स मोनदों गेलेनाय एक्सपीरियेन्सखौ आं सिगांनिफ्राय गेलेबाय थानाय नालाय एबार एसे टाफ जासिनदोंमोन थेवबो मोजां नांदों गेलेनानै टाफ लालाय ओंखायनो आं थार्डआव मेडेलखौ लाबोबाय जियानो जाहाथे जेनदि आङो थार्डआवबाबो खस्थ'यैनो गेलेनानै देरहाबोबाय ओंखायनो मोजां नांदों आरो गेमा बहुत टाफ जादोंमोन गासै कान्ट्रि 8टा कान्ट्रिजों गेलेनांगौ जादों आरो अस्ट्रेलिया जेरै नेपाल बिदिनो बायदि बायदि दङ नेक्स्ट आंना टार्गेटआ जाबाय स्टेट गेलेगोन बिनि उनावथ' आंनाथ' सिमा वर्ल्ड चेम्पियनशिप जानाय खिन्थु उनावलागि मा जायो नायनोसै आं नाजाबाय थागोन सोर फोरोङो अबे एसोसिएसन गेलेदों अबे स्कुलनिफ्राय गेलेदों आङो दाथ' चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय गेलेदों आदा बिरदावनिफ्राय क्लाबनि नामा क्लाबनि नामा बिसिनि क्लाब जों 7 इन्टारनेशनल काराटे चेम्पियनशिप गेलेदोंमोन बेयावनो जोंना टटेल 8टा हादोर फैदोंमोन गेलेनो बिनि गेजेरावनो जोंनि चिरां जिल्ला सेशनखाय शितो काराटे दो एसोसिएशननिफ्रायबो मेडेल मोनबोनो हादों गल्ड सिलभार आरो ब्रन्ज गासै गल्ड 7टा ब्रन्ज मोनबा ओमफ्राय सिलभारा मोनबा नोंसिनि एसोसिएशननिफ्राय अबे जायगानिफ्राय बाहागो लादों जोंनि एसोसिएशननिफ्राय जों अल आसाम टटेलैनो अल आसामैनो लाजोबदोंमोन जोंनिफ्राय साबेसे गेलेगिरि दंमोन जोंनिफ्राय चिरां जिल्लानिफ्राय 18टा प्लेयार थांदोंमोन बेनि गेजेराव 11 जन मोनबाय थांनाय फैनायाव जेबो उसुबिदा जायासै थांनाय फैनायाव निश्चय जों निजे खरस खालायनाय हिसाबै बांद्राय जेबो उसुबिदा जायासै गभर्नमेन्टनिफ्राय माबाफोर हेल्प होनो गोसो गभर्नमेन्टनिफ्राय जों बेखौनो मोनसेल' रिकुवेस्ट खालामनो लुगैयो जोंनि थाखाय मोनसे कमिउनिटि हल आरो मेट मोनोबा मोजां ग्लभ्स इकुइपमेन्टफोर होयोबा मोजां जायो आरो गभर्नमेन्टनिफ्राय गथ'फोरा प्रेक्टिस खालामनो आरो इकुइपमेन्टफोर बायनायाव बहुत दिगदार जायो इकुइपमेन्टफोरा दाम जायो जेरै मोनसे खाथा ड्रेसाव 4,500 लायो कमिटियानो सेम बिदिनो लायो टटेल जोंनियाव इकुइपमेन्टफोर बायोबा बिदिनो 25-30,000 थाङो सासे प्लेयाराव बे खेलानि गेजेरजों गथ'फोरा मा सिमां नुदों बे खेलानि गेजेरजोंनो गथ'फोरा माबा खालामनो हागोन जेरै गावनि माखासे लाइफखौ दानो हागोन जेरै डिफेन्सआव हाबनो हागोन बिदिनो दाथ' जोङो डिस्ट्रिक्ट गेम फैगासिनो जोंनियाव डिस्ट्रिक्ट गेम जासिगोन बेनिफ्राय स्टेट लेभेलाव थांगोन स्टेटनिफ्राय नेशनेलाव थांगोन नेशनेल थाङोबा अलरेडि सरकारानो बुंखानाय मोनसे जिखुनु साख्रि होगोन होननानै